रायजोफोर खुलुमबाय फिथांखि ब्लग इउट्युब चेनेलनिफ्राय रायजो राजा बयनिसिमबो अननाय आरो खुलुमनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। रायजो राजा नोंथांमोन जोङो मिथिगौ जोंनि बर'फोरनि गेजेरावहाय पलिटिक्सनि बारा बारगासिनो दङ। ओरैबायदि बारदों ओरैबायदि दोहौ मोननैबो पार्टिजोंहाय नाख्रेबलायनाय जुजिथाबलायनाय जोङो बर'नि गेजेराव नुगासिनो दङ रायजोफोर। इउपिपिएल पार्टीनि बाथ्राखौ खोनासङोब्ला बिथांमोनाबो देरहागोन, बिपिएफनिखौ खोनासङोब्ला बिपिएफआबो देरहागोन। दा बे मोननै पार्टीखौ लानानै बर'फोरनि गेजेरावहाय ओरैबायदि सोरबाया इउपिपिएलआव हाबदों, सोरबाया बिपिएफआव हाबदों। एसे बावैसो सिगां जोङो नुदोंमोन इउपिपिएल पार्टीनिफ्राय बिपिएफ पार्टीयावहाय हाबनाय। दा बिथांमोना मानो हाबदोंमोन बिनि फिननायखौबो सानसे जानायनि सिगांनो आरोबाव उल्था जोङो फिननायखौ मोनफिनबावबाय। दा बिथांमोना बुंदों बिपिएफ पार्टीयाव मानो हाबनायमोन। जोङो ससियेल मिडियायाव खोनासंनो मोनबाय बिपिएफ पार्टीया बिथांमोननोहाय 20,000 रां होगोन होननानैहाय बिसोरखौहाय इउपिपिएल पार्टीनिफ्राय थगायनानै लांदोंमोन जाहैदों। अब्ला बिथांमोना रांनि थाखायसो बिपिएफआवहाय बारसनदोंमोन, नंगौना नङा रायजोफोर? बेसेबां लासिंसिं। दा फारसेथिं थाङै थुङै जोङो खोनानो मोनबाय बिपिएफ पार्टीया रां होनो हायैनि थाखाय इउपिपिएल पार्टीयावनो थाबफिनबाय। दा बेफोर बाथ्राखौ खोनासङोब्ला जोबोद लासिंसिं मोनो रायजोफोर। बर' हारिनि गेजेरावहाय ओरैबायदि पलिटिक्स दाउ अमाफोर फाननाय बायदि मानसिखौनो फानलायबाय थानायखौ जोङो नुनो मोनदों रायजोफोर। अफकर्स पलिटिक्सआ मोनसे बिजनेस रायजोफोर। दा नैबे पलिटिक्सखौहाय लानानै मानसिखौनो फानलायनायखौहाय जों नुदों। नाथाय मोनसे बाथ्राया रोखा रायजोफोर, बिपिएफ पार्टीयाबो एसेबां गुलाब गुसाब फैसा बाहायनो थाखाय बिसोरहाबो पावार गैया। बिसोरो सासे सामान्य पाब्लिकफोरखौहाय लानानैहाय 20,000 रां होनानैहाय जइन खालामनो हानायनि जानो हागौ बिसोरहाबो इसेबां पावार गैया। दा नोंथांमोना नुबायना बिपिएफ पार्टीयाव हाबखांनायनि उनावहाय सानसे 20,000 रांखौहाय नेनानै मोननैनि थाखाय इउपिपिएलआव हाबफिनबाय होननानै बुंदों। जोबोद लासिंसिंखा। मारै बेबायदि जाखो? आरो जोङो खोनानो मोनलायबाय ओरैहाय बिपिएफ पार्टीनि मानसिफ्रा बुंबाय जोंनियाव बेफोरबायदि रुल्स गैया आरो जों माब्लाबाबो रां होआ होननानैबो जोङो खोनानो मोनो। बे बाथ्राया आं बुंनाय नङा दे रायजोफोर, गासैबो ससियेल मिडियायाव बे बाथ्राया गोसारजोबखादों। दा ससियेल मिडियायाव गोसारनायनि उनावसो आङो नैबे भिडिअखौहाय लानानै फैदों। नोंथांमोना आंखौहाय गाज्रि मोननानै आंखौहाय इउपिपिएलनि सापर्टार होननानैहाय बिपिएफ पार्टीनि सापर्टार्सफ्रा जानला मोनला बिमा बिफा नाम लानानै गाज्रि गाज्रि कमेन्ट दाहोदलाबाय। बाथ्राखौ साननै हयै एसे बुजिनानै नायग्रो मानो बुंदों। दिनै जुदि बे बाथ्राया नङामोनब्ला आंबो भिडिअखौ लाबोनाय नङामोन। आंबो आंनि इउट्युब चेनेलावहाय बे भिडिअखौ हगारनाय नङामोन रायजोफोर। दा बाथ्राया सैथो। दा बे बाथ्राखौ नोंथांमोना मिथिखागौ। बेनिखायनो आंबो बाथ्राया नंगौखाय नोंथांमोननि सिगाङाव बे भिडिअखौ लानानै फैदों। नोंथांमोननो आं बे फिननायखौहाय जोबनायावहाय होनो थांगासिनो दङ। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायब्लानो जाबाय। आंखौ बुंदों गोबां मानसिया नोङो इउपिपिएल पार्टीनि सापर्टार्स। आङो इउपिपिएलनि पार्टीनि सापर्टार्सना मा बेखौहाय नोंथांमोनानो मिथिखागौ। नाथाय आङो सासे बर' हारि हिसाबै इउटुबारसो रायजोफोर। आङो बेवहाय रावबो पलिटिक्सखौ सापर्ट खालामा। बबेबा पलिटिक्सबो आङो फैसा जाया रायजोफोर। नाथाय आं मोजां गाज्रिखौ सायख'नानैसो भिडिअ हगारो। दिनै जोङो नुनो मोनदों मोनफ्रोमबो गेरेन्टिखौ जोङो बिपिएफ पार्टीनिफ्राय जोङो मोननो हायो। मोनफ्रोमबो ससियेल मिडियायावहाय ससियेल मिडियानि भिडिअखौ जोङो नायोब्ला अखा नायब्लानो जोङो मबाइल सेटब्लानो नुयो बबे पार्टीया मा बुंदों, बबे पार्टीनि दैदेनगिरिया मा पइन्टखौ लानानै बाथ्रा बुंदों। जोङो नुखादों रायजोफोर। एसे साननैसो सिगां आबसुखौ सिफायनो नागिरग्रा
बुद्धिराम बसुमतारीनि अडिअ रेकर्डखौबो नोंथांमोना जोबजासे खोनासंखाबाय जानो हागौ। दा बे बाथ्राया नंखाय नामा? दा बेनिखायनो आं बुंदों बुद्धिराम बसुमतारीया जाय पार्टिखौ सापर्ट खालामनो नागिरदों बे पार्टिया बुद्धिराम बसुमतारीनि आखल आखुखौ नायग्रो, बिनि उनावसो नोंसोरबो बिथांखौहाय बजबनानै ला। सोरबा मानसिया माबायदि मावदों माबायदि मावाखै, बिनि गोसोआ मा हास्थायदों बेखौहाय नायनानैसो बिपिएफ पार्टियाबो जइन खालामनांगौ। ओरैनो मोनदों बले जानला मोनला जइन खालामोब्ला पार्टिनि गन्थंखौहाय पार्टियानो हास'नानै होगोन रायजोफोर। दिनैहाय जों नुखादों बिपिएफनि चिफ हाग्रामा महिलारि सारानो जेरावहाय भेलुएबल ओंथि गोनां बाथ्राफोरखौनो बुंनो रोङा। दा अब्ला बिनि जे आखान्थिफोर बिसोरो माबोरै बुंनो रोङो, बुजायनोनो रोङा, अब्ला बिनि आखान्थिफ्रा माबोरै रायजो राजाफोरखौ बुजायनो नोंसोरबो साननानै नायलाय। दिनै जों नुदों जोंनि बर'फोरनियाव मोननै पार्टिया सैमा अमाफोर बायदि नांज्लायलायबाय थानाय। जेरैहाय इन्डिया गभर्नमेन्टआ मोननै पार्टी दङ, कंग्रेस आरो बिजेपि। थिग बेबायदिनो जोंनि बर'नियावबो बेफोरबायदि नांज्लायलायनाया जागासिनो दङ। दे इन्डिया गभर्नमेन्टआथ' थाखानांगौआनोखा, नाथाय बर' हारिनियावहाय बेबायदि थाथावना नङा रायजोफोर। जाहोना जाहैबाय जोंहा स्टेट गैया। सेपारेट स्टेट थायोब्ला बेफोरबायदि जाथावना होननानैहाय जोङो साननो हायो। नाथाय जोङो सेपारेट स्टेट मोननायनि सिगांनो बेफोरबायदि गावस्रा गावस्रि जायोब्ला जोंनि डिमान्डखौ मारै बिनानै लाबोनो हानो? बेसोना दुखुनांथावा। स' अब्ला रायजोफोर नोंथांमोना खोनासंदो, नंगौना नङा बाथ्राया 20,000 रां होननानैहाय लांनाय बाथ्राया बेसेबां सैथो बेयो आं बुंनाय नङा, बेयो जायफ्रा माला गानहैदों बिथांमोननिसो बुंनाय राव। खोनासं। मैयाहाय जों बिपि पार्टियाव जइनिं जेनेबा जानाया जेनेबा माखासे बै जोंनि लोगो होनजायो राजु ओमफ्राय माबा बिरखां सानै आरोना बिसोर। ओमफ्राय बिदिनो बुंदों आरोना, थारमाने फैसा होगोन 20,000 नङाबा 15,000 जेनेबा बेफोरबायदि होननानै जेनेबा आंखौ थगायलांदों आरोना। जेनेबा साथाम दङ जों गामिनिफ्राय, इस्ट दंजोरा गामिनिफ्राय, इस्ट दबिजरानिफ्राय साथाम दं। ओमफ्राय जों थांबाय, थांनानै गावसोर बुंदों आरोना, थारमाने फैसाखौ होखाबाय होनना बुंदों, होखाबाय, होनानैसो जइनिं लाहैगोन माबायाव बिसमुरि इउथ अफिसाव बिपिएफआव आरोना। ओमफ्राय दाना आंलाय सानदों, आंथ' माबा ड्राइभार जेनेबा इ रिक्सा सालायो नालाय, आं थिबाय हांथाखौ लेंहरनायखाय थाब फैदों आरोना। ओमफ्राय फैनानै दाना आंखौ लांफैबाय बिसोर गारिजों लानानै थांनानै दाना बिसमुरि इउथ अफिसाव हाबबाय आरो। हाबनानै एसे रायलायदों बाहाय रायलायदों एसे। ओमफ्राय रायलायनानै बिदिनो दसे थानानै जोंखौ माबा बिदिनो थगायनाय बायदि जानानै जोंखौ माबा सोदों आरोना, जइनिं खालामहोदों बेबायदि। ओमफ्राय फैसाखौ बुंदोंमोन आरोना, थारमाने जों फैसाखौ जेनेबा नेदोंमोन, एसे नेनायालाय जेनेबा जइनिं जाबाय हिसाबै नेदोंमोन एसे। थारमाने फैसाखौ मैयानो होनांगौमोन। ओमफ्राय मैया जेनेबा गावसोर खोथा जेनेबा राव गावसोर रायदों आरोना, राजु ओमफ्राय गावसोर जेनेबा बै बिरखां बिसोर रायलायदों। बिसोर रायलायनानै जिखुनु जोंखौ बुंफिनदों, थारमाने गाबोनसो होसिगोन होननानै। सानसे नेबाय जों, दिनै सानसे नेबाय जों, नेबाय। ओमफ्राय नेनानै दा फैसाखौनो गैया बेफोरबायदि आरोना। थारमाने जों थगायनांदों आरो बेबायदि। ओमफ्राय जोङो नै आंथ' सिगां माबायाव ओंखारखायोमोन, नैबे इउपिपिएल पार्टियावनो। आं दा बाय फैफिनबाय आरोना, एसेनोसै। नोंथांमोनहा गाबोन समफोरनि गेजेराव फैसा मोनोबा बिपिएफ दोलोआव फिन थाफिनगोन नामा? ओहो, थांनाय नंला। थारमाने बिसोर थगायखायो नालाय, थांनाय नंला आरो। टटेल जों माबाजों 13 जनमोन, ओमफ्राय 13 जनाव जों टटेल दा 9 जन फैफिनबाय। ओमफ्राय माखासेया लाजिना फैयाखै, फैबावगोन, फैजोबखानाय। थारमाने लाजिना फैयाखै। दा मिडियायाव नुजाबाय थाला होनना, मैया नुजादों नालाय मिडियायाव, दा नुजाथ'ला होनना बुंदों। निश्चय जों अब्ला खोनाबाय, बिथांमोना क्लियारलि बाथ्राखौ फोरमायनानै होबाय। 20,000 रां मोनैनि थाखायनो वापस फैफिननानैहाय बिथांमोना इउपिपिएलआव जइन जाफिनदों। दा जों फारसेथिं बिपिएफ पार्टिनि माखासे दैदेनगिरि, गोजाम दैदेनगिरिफ्रा, सिनियरफ्रा
गन्थङाव दै हाबदों बे बाथ्रा बुंनायनि थाखाय बिथांमोना लाजिदों दिनै आंखौहाय थांखिनानैहाय गाज्रि कमेन्ट होनो गोनांथि गैया रायजोफोर आंबो ससियेल मिडियायावहाय जेसेबांनाखि भिडिअ मोनदों बेखौसो आंबो नोंसिनि सिगाङावहाय बुफ्रुसारनानै होदों स' अब्ला रायजोफोर जायफ्रा आंनि भिडिअखौ नायबाय जोबजासे बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावहरनाय जाबाय आरो गोरोन्थि मोनदोंब्ला आंखौ निमाहा हो आरो जुदि मोजां मोनदोंब्ला हायोब्ला आंनि चेनेलखौबो लाइक शेयार कमेन्ट एन्ड साबस्क्राइब खालामनानै होब्लानो जाबाय गोजोन्थों बर' हारि जै जाथों जै बर' हारि